Rich Dad and Poor Dad रबार्ट किय'साकीनि लिरनाय गांसे बिजाब नोंथांमोना बयबो मिथिगौ बे रिच डेड एन्ड पुअर डेडखौहाय बयबो मिथिगौ आरो गोबाङानो हयथ' फरायबाय जानांगौ थ' आङो बे बिजाबखौ खेबसे फरायखांबाय नाथाय दा आङो ब्लेंक जानानै दङ बावफिनजोब्बाय माखासे लिरनायफोरखौ दा बेनिखायनो आङो फिन फरायनानै आङो माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो आङो सानदों थ' बे बिजाबाव गोबां जोंनि जिउ खांनायाव गोनां जानाय माखासे गियानफोरखौ सोलोंथाइनिल' नङा बेयाव जोङो फाइनान्सियेलि जोङो रांखान्थि बिथिङाव जोङो बोरैहाय गियान मोननो हायो आरो रांखान्थि बिथिङै एबा फाइनान्सियेलि जोङो बोरैहाय फ्रिडम जानो हायो बोरै जोङो फैसा आरजिनो हायो बोरै जोङो फैसाफोरखौ जोंनि थाखाय खामानि मावहोनो हायो बोरैहाय जोंनि इनकामफोरखौ डाबल खालामनो हायो ट्रिपल खालामनो हायो बैफोरनि सोमोन्दै बे बिजाबाव लिरनाय दङ जोङो बोरैहाय कैश फ्लो माने जोङो बोरैहाय रांनि मोनसे बोहैथाय जोंनि जिउआव लाबोनो हायो बैफोरनि सोमोन्दै बेयाव लिरनाय दङ थ' बे रबार्ट किय'साकी बिथाङा गावनि जिउआव जेसेबांनाखि एक्सपिरियेन्स मोनदों जे गावनि जिउआ बोरैहाय सोलिदों उन्दैनिफ्राय बियो बोरैहाय फाइनान्सियेलि एडुकेशन बा फाइनान्सियेलि बा रांखान्थिनि सोलोंथाइफोरखौ बोरै मोननो हादों बैफोरनि सोमोन्दै बेयाव लिरनाय दङ थ' बिथाङा रिच डेड एन्ड पुअर डेड होननानै बुंदों बेयाव सानै बिफा बियो मानिदों जिउआव बेनो जाहैबाय सासेखौ बियो पुअर डेड होननानै बुंदों गोरिब बिफा आरो सासेखौ बियो रिच डेड माने गोबां धोनि बा माहाजोन बिफा होननानै बुंदों स' बिथाङा गावनि असे बिफाखौनो बिथांनि बिफाया लेखा गोरों साख्रियावला गभर्नमेन्ट जब बै थासेयावबो बिथां रबार्ट किय'साकीया गावनि बिफाखौ बियो गोरिब बिफा होननानै बुंदों आरो गावनि सासे लोगोनि बिफाखौसो बियो धोनि बिफा होननानै मानिनानै लादों थ' बैफोर गासैबो बाथ्राफ्रा बे बिजाबाव हाबनानै दङ लेसन बाय लेसन बेयाव गोबां गियाननि बाथ्रा बा जोंनि रांखान्थि बिथिंनि फारसे एबा जोंनि जिउ खांनायाव जोङो बोरैहाय जिउखौ बारहोनांगौ बोरै खामायनांगौ बोरै जोङो स्पेन्ड खालामनांगौ रांफोरखौ बैफोरनि सोमोन्दै बेयाव लिरनाय दङ थ' आङो बे बिजाबनिफ्राय फरायनानै माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आसा खालामदों नोंथांमोना हयथ' खोनासंगोन बा मोजां मोनगोन बिदिब्ला आङो फैगौ आंनि इयुननि भिडिअफ्राव बे बिजाबनिफ्रायनो माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन थ' बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायदों जुदि बेफोरबायदि गियाननि माखासे बाथ्राखौ बा सोलोंथाइनि माखासे बाथ्राफोरखौ जोंनि जिउ खांनायाव जुदि नोंथांमोना मोनथिनो लुबैयोब्ला बा मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ बा बे भिडिअखौहाय लाइक खालाम आरो फैबाय थानाय आंनि इयुननि भिडिअफोरखौ नोंथांमोना नायलां आरो बेजों लोगोसे आं बेखौबो खावलायबावनो सानदों जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालाम लाइक खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे बेफोरबायदिनो माखासे गोनां टपिकफोरनि सायाव बा बिजाबनि माखासे गोनां गोनां रावनि सायाव बाथ्राफोरनि सायाव आङो जाहाथे गियानखौ शेयार खालामनो हायो आङो जेसेबांनाखि बुजिनो मोनो बे बिजाबनिफ्राय आङो बै बुजिनाय माखासे बाथ्राफोरखौ आङो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन आइ होप नोंथांमोना मोजां मोनगोन आरो गोबाङा हयथ' आंखौ हेफाजाब होबोबाय थ' बैफोरनि थाखाय आङो दिनैहाय नैबे बिजाबनिफ्राय भिडिअफोर लाबोनो सानदों नोंथांमोना नेनानै थागोन आङो बेखौ मिजिंथिबाय स' नोंथांमोननिसिम बेखिनिखौ मिजिंथिनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आसा खालामबाय होनबा नोंथांखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन होननानै थेंक इउ